नायलांदो लोगोफोर, जोंनि रायजोनि अमा हनायखौ माबायदि हदों लोगोफोर। जाय माइ मावनाया मावदों आरोना। नै लोगोफोर नायदो, होख्लायगासिनो जोंनिया अमा हग्राया लागाव। नायदो नै लोगोफोर, माबायदि गिदिर गिदिर मानै आरोना लोगोफोर। गय गायनायखौ खोन्थाबाय आङो रायजोनिखौ। लोगोफोर नायलांबाय थादो, माबायदि नुखो आंनि भिडिअ खेबनायखौ लोगोफोर। लाइक खालाम, शेयार खालाम लोगोफोर आंनि चेनेलखौ B1 Benjamin ब्लगखौ। लोगोफोर नायलांदो लोगोफोर, नै आं खोन्थालांगासिनो दङ। दायो नायलांदो नै लोगोफोर, जोंनि वाटार साप्लाइखौ आं गोजौआव गाखोनानै नोंसोरनो दिन्थिगासिनो दं आरोना लोगोफोर, दैया माबायदि होननानै। दैया नायदो नै लोगोफोर, सिङाव वाटार साप्लाइया माबायदि कालार गोजा जालायबायना लोगोफोर। नै फोसाबमाखैनो दां लोगोफोर, बेबायदिनो जादों। बेखायनो दैयाखौनो मोनलोंखाया नालाय लोगोफोर। आरो एहा गोजौनिफ्राय खोन्थाहरबाय आरो आङो, नै जोंनि गय बागान बारिखौ गामिनिखौ ओरै सोर थायो होनना नायदोंमोन आरो। दायो नायलांबाय थादो लोगोफोर, नै बिदना रानबाय लास्टआवहाय फारि फारिनो रायजोफ्राबो दङ नै लोगोफोर। दायो आं देखायगासिनो दं लोगोफोर। नै दायो बिदन एवबाय आरोना, नै रेजेकखौहाय एवबाय लागाव, माबायदि एवदों लोगोफोर। बेनोसै आंनि भिडिअआ।